थारैनो गुवाहाटी नोगोरमानि बरबरियाव जानाय जाथाया सुबुं माहारिनि गोसोआव जोबोर दुखु होलांदों। बे जाथायाव न' बां खोमानांनायजों लोगोसे गोबां सुबुङानो देहायारियै लोरबां जानांदों। बे थासारिखौ नोजोर बोनानै दिनै 3 जुलाइ 2022 रबिबार सानाव फुंनि 10:50 रिंगानिफ्राय बेलासि 4 रिंगासिम दाखालि बावैसो गुवाहाटी नोगोरमानि बरबरियाव इभेक्सन नखरफोरनो रेगा फाउन्डेसन, बड' वुमेन जास्टिस फराम, बारग' खडनसा आइरिया देहा फाहामसालि जथायै लोगो नांनानै फ्रि मेडिकेल हेल्थ केम्प हाबाफारि लादों। दानिया फै खौरां बिजोंनि गेजेरजों खडनसा बिथां अर्जुन नार्जारिया मा फोरमायदों खोनासंनि। थांखिया बेनो दिनै माने गोदोथार मोनसे हाबाफारि स्वास्तिकाम NGO-जों लोगोसे दिनै रेगाम फाउन्डेसन ओमफ्राय बोजोब बायदि बायदि दिनै ओमफ्राय कटनसा जोङो लोगो नांनानै मोनसे हेल्थ केम्प जोङो बेयाव बानायफैदों। माने नैबे बरबारि जाय माने इभिक्सन जाखांनायनि उनाव बेयाव माने हेल्थनि थासारिखौ जों खोनानो मोननानै बिराद माने हेल्थ केम्प जों मोनसे लानो जों नाजाबाय थादोंमोन, नाथाय जोङो लास्लाबनो जों हायाखैमोन। कटना आगोलावबो जोङो फैनानै कटनसा एलुमिनाय एस'सियेसननि जानानै आरो कटन बड' लिटारेरि ससाइटिनि जानानै जोङो बेयाव आगोलहायबो जोङो बेयाव माखासे जोङो सामग्रि जों होफैदो रिलिफेटेड गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जोङो बिसनाबो जोङो होलांदोंमोन। जोङो बेयाव बे उदेननि बिसनाखौबो जों होलांदोंमोन आरो दिनै जोङो फिन खनसेबाव जोङो गावनि जाखियानो जों मोनसे बे हेल्थ केम्पखौ जों लानायनि मोनसे जों प्लानिं खालायबाय जोङो दंमोन, नाथाय जोङो माने सम आरो थोजासे माने जों मेटेरियल्स बुथुमनो हायैखाय जों लानो हायाखैमोन। थिग बेबायदियावनो आब' डक्टर अनजालि मेदाममोन, अनामिकामोन, ओमफ्राय थिग बेबायदिनो बर' साहित्य सभा कमलाकान्त मोसाहारि बिथांमोनजों जोङो सावरायलायनानै दिनैनि नैबे जों हाबाफारियाव जोङो फैदों। जों साफ्रोमबो माने कटननि जाहा साफ्रोमबो माने प्रेजेन्ट स्टुडेन्ट दङ आरो जोंहा सारमोन दंफैयो, बिथांमोना जेनेबा बारग'नाय आंबो बारग'नाय। जों गुडविल जोंनि मेसेजसो आरो बेयाव जे जोङो दुखुनि समाव जोङो आगोलावबो जेरैबायदि जों गसंफैनाय दिनैबो जोङो गसंफैदो, जे आगोलावबो फैबाय थानाय समाव माने जेराव माने थार बिजिरनाया दङ, जेराव माने थार जास्टिसा दङ, जों बेयाव गसंगोन। नाथाय जाय जायगायाव जोङो माने मदद होनायनि मुङाव जोङो बेलेग बेलेग जोङो माने बाथ्रा खोथाफोरखौ जोङो बेयाव सावराया, गेजेर खोलोबाव गोबां बाथ्राफोरा ओंखारदो बेयाव फैनानै, नाथाय जोङो बेखौ जोङो खावलायसो हरगोन जे बे दुखुनि नैबेबायदि थासारियाव फैनानै रावबो जानला मोनला बाथ्रा दा बुंफै। माने गोरोन्थिफोरा एसेब्लाबो जानो हागौ, दा बै गोरोन्थिफोरखौ जोङो खुदैखौ जों मन'लायनानै जों मदद होलायनांगोसो जोङो बेखौ जों खावलायहरगोन। आरो दिनै बे थांखिखौनो जों लानानै मेदाम अनजालि बिथांमोनजों आरो कमलाकान्त सार बिथांमोनजों बा अनामिका बिथांमोनजों लोगो नांनानै कटनसाया जोङो मुलिखौ जोङो हेफाजाब होदो, जोङो मेडिसिनखौ जोङो साप्लाय होदो। जों बेनि अनगायै जोङो जेबो गोदोर जोङो मुवा बेसाद जोङो माने बिथांमोननो दिनैनि नैबे हेल्थ केम्पआव जोङो सापर्ट होनो हायाखै, नाथाय जोङो मेडिसिनखौ जों हानायमानि जोङो सापर्ट खालायदो आरो दा बेखिनियानो जोंनिफ्राय बुंनाया जे फै बयबो फैनानै माने हानाय केपासिटियाव नैबे दुखुनि समाव बयबो गसंफै। आरो बिथांमोननि जोङो थासारिखौ जोङो दा बिजिरनानै नायबाय, गोबां गोनो गोथो जोङो माखासे खोथाखौ जों खोनादों, नाथाय जों खावलायगोन नैयाव थानाय जिखिनि जोंनि बर'नि जा रायजोफोर दङ आरो बे बर' फिसासा गामिखौ जायफोरा दैदेननो थाखाय आवखाय लादों, साबधानै नोंथांमोना थालायनांगोन, जुक्तियाव थालायथारनांगोन नोंथांमोना। बाथ्रा फंसेखौ बुंनायनि सिगां 10 बार सानग्रोनांगोन। माने गासैबो जायगायावनो राजनितिकआ बासाबोनो नाजायो नङा होमबा, नाथाय बैफोरखौ एरा दरा खालायथारनानै गावदो गाव जों जुदि मोनसे थांखि लानायाव जुदि जों ज' जों जुदि जिरायग्रोआबा खिन्थु माने जेबो जों फिथाइखौ जोङो लाबोना होनो हानाय नङा। जातियता संगठन बिथांमोना फैदो, दैदेनगिरि बिथांमोना फैदो, बिथांमोनाबो लासिं सिं जागोन। दा बेखायनो जों खावलायगोन जे नोंथांमोन बरबारि गामिनि जायखिनि बर' नोंथांमोना दङ, माबा मोनसे थांखि लानायनि सिगाङाव खनले नोंथांमोना रायराय, जाखिनि संगठननि दैदेनगिरि नेताफोरा फैदो, सारमोन मेदाममोन फैदो, बिथांमोनाबो खनसे रायराय। नोंथांमोना जि बुंगोन बेनो फाइनाल जानांगोन, सारमोना जि बुंदो फाइनाल जानांगोन। माने नोंनि आरो आंनि बाथ्राया एक जानांगोन। जों बुङो माबा मोनसे, नोंथांमोना माबा मोनसे बुङो, अफिसाव थांनानै जों गोदाव सोराव जाहैयो, जों मिनिजानो गोनां जायो। बेफोरबायदि गोरोन्थिखौ मोनसे दा खालाय। आइ आफाफोर, रायजो राजा नोंथांमोन आरो बे गामिनि दैदेनगिरि नोंथांमोन, जों खोनादों माखासे बेले बेजे जानायखौ, गोजानाव था, बेबायदि बेले बेजे खालायनाङा। जाथिनि बयबो दैदेनगिरि माखासे गिदिर संगठना डाइरेक्ट थोंजोङै फैनो हायाखैबो जानो हागौ माखासे कन्डिसननि थाखाय, नाथाय बिथांमोनाबो नोंसोरनि थाखाय नाजाबाय थादो आइफोर आफाफोर। नाथाय नोंथांमोना माबा मोनसे बाथ्रा बुंनायनि सिगां, माबा मोनसे नोंसोरो एप्लिकेसन मेम'रेन्डाम लिरनायनि सिगां खनसे सावरायग्रो। जाय बिथांमोना नोंथांखौ हर सान नांथाबगासिनो, गावनि बिसोरो गारि खारहोदो, गावनि
गावनि बे गारियाव गावनि फैसादो माने बिसोरो थाव सोदो बिथांमोना गावनि जानायखौ गारदो बे समाव नोंसोरो जिखिनि बाथ्रा बुंगोन जिखिनि बाथ्रा सानगोन जिखिनि मेम'रेन्डाम एप्लिकेसनफोर लिरगोन खनसेबाबो सावरायलायनानै नोंथांमोना थिरांथाखौ लानो थाखायसो आं गुरै खावलायहरगोन जोबथारनायाव जोङो कटनसा एलुमिनाय एस'सियेसनजों जानानै जोङो जिखिनि लोगो बानजाय आफादाव थाफानाय आफादफोरखौ जोंखौबो मदद होनायलाय जोंखौबो माने बाहागो लाफैनो थाखाय खाबु होनायखाय जोङो रोजा रोजा जों साबायखर बावहरो आरो साफ्रोमबो BLSनि प्रेजेन्ट कटन स्टुडेन्ट आरो जिखिनि बारग' फरायसा आफादमोन सारमोन मेडाममोन फैदों जोङो साबायखर बावहरो कटनसानि जानानै आरो नोंथांमोनखौबो हाजारसे नैबे रादाबखौ रायजोफोरनिसिम थार मोनसे मेसेजखौ दैथाय हरगोनखौ जोङो फोथायनानै बेखिनिखौनो बुंनानै नोंथांमोनखौबो जोङो साबायखर बावनानै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों